खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो हालामनि हाथाइ बाजार गामि ओनसोलफोराव समाज बेरेखा खामानि सोलिबाय थानायखौ नोजोर बोनानै माखासे गौथुम आरो सांग्रां नोगोरारिफोरा गोबाव समनिफ्रायनो बेनि सायाव गोख्रों राहा लानो खावलायबोबाय थादोंमोन। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगांसो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबारियाव दख'रा एबसुजों लोगोसे हालामनि माखासे गौथुमफोरा बेनि सायाव सांग्रांथि होनायजों लोगोसे बरबारि बाजाराव थि जुवा जौ फाननाय आरो जायखिजाया समाज बेरेखा खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै फोसावथाय होदोंमोन। बेजों लोगोसेनो थांनाय 22 मार्च समबारखालि बरबारि थानानि असिनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया बरिमाखा बाजारनिफ्राय रतेन मुंनि सासे थिर एजेन्टखौ खानायजों लोगोसे बे आयेन बेरेखायै थिरनि फालांगि खालामनाय बिगोमा प्रेम सेत्रीखौबो खादों होनना सुलुङाव फोरमायदों। गुबुन फारसेथिं आरोबाव बे आयेन बेरेखा थिर फालांगिजों सानैसो सुबुंफोरा लोब्बा दं होननानै आरोबाव सुलुङा फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो मिथिहोदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। बाक्सा जिल्लानि 6 नं सापागुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय दिहिरा हादानाव UPPL दोलोआ रायजो राजाफोरखौ लानानै बिसायख'थि फोसावथिं मेल खुंफुंदों। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैदोंमोन BTCनि हाग्रा बिफाननि मावफुंगिरि रनजित बसुमतारी आरो UPPLनि मावथि फैलाजे बरगयारीजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय मावथि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि बे मेलाव बाहागो लानानै रनजित बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि NLV आफादखौ BPFआनो दादों। बेवहाय हाग्रामा महिलारी आरो चन्दन ब्रह्मनि थोंजों आखाइ दं होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि थांनाय साननैसो सिगाङावसो NLVनि मुं लानानै BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ हुमखि होनाय जाथाया नंखाय, मानोना बेवहाय NLVनि मुंसाइ होनाय गैया आरो स्टाम्पबो होनाय गैया होननानै बिथाङा फोरमायबावो। गुबुन फारसेथिं आरोबाव मैया थांनाय 23 मार्च मंगलबारखालि BPF दोलोनि मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि UPPLआ आंनि थाखाय फेक्टर नङा आरो बिथाङा बुंबावो दि हाग्रायाव हाथियार लानानै थांफिननायनि दायनिगिरिया BJP आरो UPPLआनो होननानै बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं आरोबाव बिश्वजित दैमारियाबो खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि रायजो राजाफोरनि अनसायनायखौ लानानै पानेरी बिधानसभा बियाबाव BJP दोलोनिफ्राय आंनि देरहानाया रोखा होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि BPF दोलोनि सोद्रोमाफोरा गावसिनि राजखान्थिखौ माबोरै फोथांनानै लाखिनो बेखौल' नाजागासिनो होननानै बिथाङा बुंथिबावो। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि शिबसागरनि रायजल दलनि बिजाथि अखिल गगैया गांसे लाइजाम लिरदों। बिसायख'थि फोसावदिंनायनि मुङाव BJP दोलोआ अखिल गगैखौ लानानै नंखाय फोसावदिंगासिनो होननानै बिथाङा फोरमायदों। शिबसागरनि मुसलमान सुबुं थानाय ओनसोलाव कंग्रेस आरो BJP मोन्नैबो दोलोआ खैसार खालामनानै अखिल गगैनि बेरेखा नंखाय फोसावगासिनो होननानै बुंथियो। बिसायख'थिनि मुङाव एसेबां गाज्रि फोसावनाय सोलियो होननानै मिन्थियाखैमोन होननानैबो बिथाङा गावनि लाइजामनि गेजेरजों लिरो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बिधानसभा बिसायख'थिया खाथिनि सायाव खाथि सफैथारबाय। बेबायदि समाव गोबां जायगायाव गोबां हाथियारफोर बोखांनो हागासिनो दं। बेबायदिनो मैया थांनाय 23 मार्च मंगलबारखालिबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव पुलिस थाना सराइबिल BOPनि सिङाव थानाय बालुजर हाग्रायाव नागिरनानै गोबां बिबांनि हाथियारफोर बोखांनो हादों। गुबुन फारसेथिं आरोबाव बे एखे सानावनो बाक्सा जिल्लानि बरमायाव बोखांनो हाबावो गोबां गोहोगोरा हाथियारफोर। फबना दोननाय हालोदाव पुलिसआ बे गोबां बिबांनि हाथियारफोरखौ बोखांनो हादों। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां 62 नं बरमा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय खारुवानि हाग्रा ओनसोलनिफ्राय हराव बरमा पुलिसनि मददआव बाक्सा पुलिसआ बे हाथियारफोरखौ बोखांनो हादों। पुलिसआ मोनथिहोनाय बायदिब्ला फबना दोननायनिफ्राय गंसे M सिरिजनि राइफल, गंसे पिस्तल, गंसे मेगजिन आरो 46 राउन्ड गोथां गुलि बोखांनो हादों।
मोनसे सिखाव सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ बे हाग्रा ओनसोलाव सौफैनानै नायबिजिरनायाव बे हाथियारफोरखौ बोखांनो हादों। बाक्सानि एसआइ बिथां प्रणज्योति कलिताया सन्देह खालामदों दि बे हाथियारखौ विधानसभा बिसायख'थियाव हिंसायारि जाथाय खालामनायाव बाहायनो थाखाय लाखिनाय जादोंमोन होननानै। बिटिसिआव आरो गोबां आयेन बेरेखा हाथियार थानायनिबो सन्देह खालामदों एसआइ बिथाङा। मख'जाथावदि बाक्सा पुलिसखौ बे नायबिजिरनायाव मदद खालामो बरमा पुलिस थानानि असि दिपेन पाथर आरो गुबुन पुलिस बिबानगिरिफोरा। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 23 मार्च मंगलबार खालि बरपेटायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय जादों। बे अर खामनायनि जाथायाव सानै सुबुंनि न'आ खामजादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला गेस सिलिन्डार बेफ्रुनानै बे अर खामनायनि जाथाया जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दान्दिसे उनाव अर खोमोरग्रा हानजाया जाथाय जायगायाव फैनानै अरखौ खोमोरफैनो हादों आरो दासिम रावबो बे अर खामनाय जाथायाव जोखोम जायासै होननानै सुलुङा फोरमायदों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बखाघाटनि साबसुरियाव दुखुनांथाव मोनसे लामानि जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला साबसुरिनि 37 नं राजा लामानि सायाव लाखिनानै दोननाय न'नि ट्राकआव सौदावनानै स्कुटिजों फैबाय थानाय सानै सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। न'नि स्कुटि लानानै कहरानिफ्राय नुमलिगड़सिम फैबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 23 मार्च मंगलबार खालि बाक्सा जिल्लानि 22 नं तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि लेहराम बर'खौ देरहाहोनो थाखाय इउपिपिएल, बिजेपि, एजिपि आरो जिएसपिनि जथायै नाग्रिजुलियाव मोनसे गोलाव हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास बिथाङा बाहागो लानानै तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथि लेहराम बर'आ देरहागोना रोखासै होनना फोरमायथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि तामुलपुराव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोजों बादायनो हानाय रावबो गोहो गैया होननानै। गुबुन फारसेथिं आरोबाव थामथि खोलोबआव जानो गोनां 24 नं गौरीपुर बिधानसभा बियाबावबो बिजेपि दोलोआ फोसावदिंनाय हाबाफारिखौ गोख्रोङै बानजायदों। गुबुन फारसेथिं गौरीपुर बियाबनिफ्राय बिजेपि दोलोनि बिजाथि महरै गसंनाय बनेन्द्र कुमार मुसाहारिया गौरीपुरनि सौरांगी मौराव जानाय बिसायख'थि फोसावदिंनाय मेलनि गेजेरजों बिथाङा बुंथियो दि मोसौ बेदरखौ माहारियारि बेदर होननानै बुंथिनायजों लोगोसे मोसौ बेदरा मुलुगनां बाजाराव गनायथि मोननाय बेदर होननानैबो बुंथियो आरो मोसौ बुथारनाया आसामजों लोगोसे भारत हादरावनो बन्द जानाय नङा होननानैबो बिथाङा बुंथिबावो। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।